असिन्त नार्जारी आरो लजिक ब्रह्मनि दैदेननायाव लैथो लाहारिनि मोनसे हानजाया चिरां जिल्लानि टपार उरायसा मुसाहारिनो अनसुंथाइ गथायदों। चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय बरलागावन इउएन एकाडेमियाव फरायनानै 90.7% मोननो हानाय उरायसा मुसाहारिया बिगियान आयदा लानानै डक्टर फरायनो जोबोद गोसो जादोंमोनब्लाबो बिफा देबा मुसाहारिया गाव हारसिङै मुं थिसननो हानाय नङा होनना माखासे सान सिगां जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदोंमोन। बे खौरांखौनो मोननानै चिरां जिल्लानि सानै थिखादार असिन्त नार्जारी आरो लजिक ब्रह्ममोननि दैदेननायाव लैथो लाहारिनि मोनसे हानजाया उरायसा मुसाहारिनि कलेजाव मुं थिसननाय आरो हस्टेलनि गासै खरसानि थाखाय अनसुंथाइ गथायदों। बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोनखौ साबायखर बावग्रोबाय। दिनै नैबेयाव देब मुसाहारिनि फिसाज्ला उरायसा मुसाहारि नै देग्लायनि जिथु मेट्रिकनि रिजाल्ट बेयाव मोजां पारसेन्ट लानानै मोजाङैनो उथ्रिदों। बिथांनि उथ्रिनायाव बा जोंनि गामिनिफ्राय नैबे गथ'आ बे रोखोम उथ्रिनो हानायाव आङो गामिनि जानानै बा गामिनि मुंखौ लाखिनायनि थाखाय उरायसा मुसाहारिनो जथेस्थ' साबायखर बावदों। लोगोसेयैनो नारा नाथा नाजानानै न'खराव जेबो मोजां राहा इनकाम सर्स बे रोखोम गैयाब्लाबो फिसालाखौ मोजां सोलोंथाइ होनो बा मोनहोनो बिमा आरो बिफाया जिबायदि सेस्था खालामदों बेनि थाखाय आङो बे उरायसा मुसाहारिनि बिमा बिफाखौबो आङो गामिनि जानानै धन्यबाद होदों। लोगोसेयैनो दिनै जोंहा उरायसा मुसाहारिनि जिथु एडमिसन आरो हस्टेलनि बोसोरसेनि जिथु फिसखौ अनसुंथाइ हिसाबै असिन्त नार्जारी आरो लजिक ब्रह्म बे बिथांमोनहा अनसुंथाइ हरदों आरो बिथांमोनहा बेखिनिखौनो दिनै बिथांमोननो अनसुंथाइ हिसाबै होदों। आरो बेजों लोगोसेयैनो इयुनाव सोरबा आफाद बा सोरबा एसे समाजनि बा बानजायनो हाथावथाव बेबायदि सुबुं ओंखारबावोब्ला निस्सय उरायसा मुसाहारिनो बिदि अनसुंथाइ हरोब्ला जिउआव बिथाङा दावगालांनो हानायाव जेबो नांथानाय थानाय नङा। निस्सय आं बेखौनो रायजो राजानिसिम उरायसानि जानानै आरो बे गामिनिनो जानानै आङो रायजो राजानिसिम खावलायनानै गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लिखौ साबायखर होबाय। मानो होनब्ला जोंनि बे फंबायनि जे गोनांथि बे नोंथांमोननि चेनेलजोंसो मोननाय जादों। दा आदैया होनदों बे फंबायनि जे गारजेन जे होनदों जे एडमिसन लानो बहुत खस्थ' जादों। दा जों बे बड'लेण्ड बुब्लियाव जों नुबाय जे निउसखौ जे जोबोरै जोंबो दुखु मोनदों। बे हिसाबै जों अनसुंथाइ होनो फैदों। दा बेवहायथ' जोंहा जेबो माबा गैया, बेवहाय राजनितिजों जोंहा लोब्बा गैया। जोंहा सानै मानसि दङ जे समाज सिबियारि। सासेया जाहैबाय असिन्त नार्जारी, सासेया जाहैबाय लजिक ब्रह्म। बे सानैनि दैदेननायावनो जों दिनैहाय बेयाव फैनाय जादों। आरो आंथ' सानदों फंबायखौ जेरै जों हेफाजाब होबाय, फंबाया गोसो होनानै गावनि जा साननाय गाव जा एम लादों बेखौ साक्सेस खालामो। आरो जों बेखौनो इसोरनावबो आर'ज गाबगोन जे फंबायनि जा साननाय सिमां बे जाफुंथों होननानै। आरो गथ'आ बे जेसेबां खस्थ'जोंबो जेसेबां बुरजा पारसेन्ट लानानै पास जादों जों हारिनि थाखाय बहुद गोग्गा। आरो जोंनि बे न'खरनि आदै मादैखौबो आं होनगोन जे बेबायदि इसिबां खस्थ'यैबाबो गावनि गथ'खौहाय फोरोंलांनो हादों। जों आदै मादैखौबो जों साबायखर होगोन। आरो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनो हामलायथि बावहरबाय। आं बे सारमोननि जिखिनि अनसुंथाइ आं बेखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जाहाथे उनाव आरो सोरबाफोर बेफोरबायदि खालामोबा आंनि फिसाखौ आं गावनि जिखिनि गाव नाजादों बेखौ मावफुंनो हागोन होननानै आंनि फिसानि गेजेरावबो जाफुंगोन होननानै आं साननाय फैदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन।
बे एडुकेयर पॉइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360